जों सानैनि मोजां मोननायनि मोनसे नेरसोन होनो सानदों। मा बेयो? नोंनो नाया मानो? मासे मोजां लकेट बेसेबां नाया होनदों? दामजों मा खोथा सिङाव मा दं नाया मानो? मा दं? बा मासे मोजां नुदों नोंखौ अनजालि। आरो नोंखौलाय? हर बारा खालाम नाङा नङाबा मेगन नोजोर नांगोनबो। बेनो जों सानैनि मोजां मोननायनि जुगामि नेरसोना। नोंखौ जे बेसे समायना नुदों। नंगौ ना? बेलेग ओंखारफाबानो जाबायना टाउनसिम। आंहा दा मोनाबिलियाव सहैबानो जागोन। थांजायोथ'। सोमदोनजों दसे टाउनाव बेरायना फैदो गोसोफ्रा स्रां जानाय बायदि। थांफाबानो जाबाय बेसेथो न' सिङाव एरसोनानै थाबाय थानो। अनजालि नों दगरखौ लाफादों ना? औ। हरनायसाय। अलंबार बे नोंथांनि लकेट ना? बेखौ नों बहा मोना? रिलेक्स। आदा अलंबारा बे लकेट गोमानायनिफ्राय दिनैसिम ओंखामखौनो जायाखै। अ नंगौ नामा? नंगौ आदा। अ आदसा अलंबार हामबायसै। आं नोंथांखौ मा होननानै सिबिबावनो आंनो दिनै बेसेबां खुसि। नाङा आंखौ सिबिनाङा आं बेबायदिनो लायखिबो नङा थादो। गारिया सोमदोन। खोथिया नों? अनजालि नों? ओं आं अनजालि नाथाय नों बेयाव? आं आदा अलंबारखौ नागिरनानै दिनानो थांलायलांनोसै थेवबो मोनासै। हजों आरो बिमाया लोमजानानै बिसिनायावनो गोलैनानै दं। मा मादैया लोमजादों? अ अनजालि अलंबार आदायाबो दिनैसिम न'आव खेबसेबो थाङाखै। न'खरा मामोन मा जालांनो हमबाय। हामबायसै खोथिया नों अलंबारखौ एसे सिगाङाव थांबानो लोगो मोनसिगोन। थांनानै माबार बेखौ न'आव लिंना लांदो। अलंबारा बेहायनो दं दे बिदिब्ला। अलंबार खोथिया नों बेयाव बोरै सफैखो? आइया मोजाङै दंथ'? मेरगा दुम्फा आरो आसोरोमनालाय? आं बबे मोनसेनि फिनखौ होग्रोनो? गिबियावनो अनजालियासो आंखौ नोंखौ बेयाव दं होननानै थिनहरदों। अनजालि? मा नों नुवाखै नामा? गैयाथ'। बहा लोगो मोना नों अनजालिखौ? आं बोरै मिथिना मोननो? दानिसो थांनाय मारुति भेनाव गाखोलांदों आरो लोगोआव सोरबा सेंग्राबो दङ। मा बे गारियाव अनजालि दंमोन? आंनिया जोबोद गोब्राब लोमजागासिनो दं। मा आइया लोमजादों? माब्लानिफ्राय? गोबावानो जाबाय। नों माबार ओंखारहैदो गोबाव दा खालामसै। नोंनि सिन्थायावनो बाराद्राय रबलायलांबाय आनैया। आयै नों मा जालांखो? मादै मा जाखो मादै? मादै बारा मोनथारबाय नामा मादै?
आयै आयै नों बोरै दं आयै नों सफैबाय फिसा औ आयै आं सफैबाय आं बारा गोबाव थालिया फिसा बिदि दा बुं आयै नोमफाया आंखौ गोजौनिफ्राय लेंहरगासिनो दं मानो बिदि बुङो आयै खोथिया आइखौ दसे नायथ' आं डाक्टार लायनि नाङा फिसा आं बारा गोबाव थालिया नों आंनि जोबथा आर'जखौल' लाखिदो बुं आयै नोंनि मा आर'ज आलायस्रि फिसा नों ओरै फैनायसै आयै मानो मादै नै अलंबार फिसा आलासिया जोबोद दुखुथियाथार नों बेखौ नायनांगोन बेहा रावबो गैथारा आं नोंनो आलायस्रिखौ आयै गथायनानै होलांबाय फिसा नों बेखौ आलाय सिलाय दाख्लाय फिसा आयै नों आंखौ गारनानै थांबाय आयै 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 नों आंखौ गारनानै थांबाय आयै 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 अलंबार नों बेवहायसो आं दि नोंखौ बहा बहा नागिरदों आं गावखौनो जेरैबो राहा गोमाजानाय मोनबाय आलायस्रि नों मानो गोसोखौ हरथ' हगारसारखो नों गावखौनो एसे हमथानो नाजा बेखौ आं गावनो खोमानानै लानांबाय आलायस्रि आंनि थाखायनो आइया अलखद समाव बे बुहुमनिफ्राय गोमालांनांबाय हामबायसै अलंबार दागाबसै खाफालनि लिरनायखौ रावबो खोमोरनो हाया सैथो बाथ्राखौ मिन्थिया अलंबार अनजालि दि नोंखौ बेसेबां मोजां मोनो नंखाय बियो जेब्लाबो जानो हाया बियो थगायसुलिसो नङा अलंबार अनजालिया गावनि बिफानि थाखायसो बे हाबाखौ गनायदों मानोना बिनि बिफाया हा दुयै दं जायनि जाहोनाव गावनि मोजां मोननायखौ नेवसिनांदों बेखौ मा बुंदों नों मादै नोंगौ अलंबार गावनि गोरबोखौ सिफायनानैब्लाबो बिफानि मानखौ लाखिनो ओंखारदों नोंखौ जेबो हेंथा दाहो नङाब्ला बिसिनि न'खरा सिलिंखार जालांगोन नाथाय नों गोरोन्थि दासान अलंबार जिउनि मोनफ्रोमबो लामायाव हेंथा फैयो बेयाव गोनां गैयिनि जेबो बाथ्रा फैया थादो आवनजलि आदा अलंबार फैदों मा अलंबार फैदों बबेहाय दङ ड्रयिं रुमाव जिरायगासिनो दं अनजालि माबोरै दं दं नोंहालाय आंना बिदिनोसै दंसाबो अनजालि नों आंखौ निमाहा होदो आं जे नोंखौ मा बुंफ्लांखो बेयाव नोंनि जेबो गोरोन्थि गैया अलंबार गोरोन्थिया जोंनि न'खरनि मानसिफोरनिसो अनजालि जोंनि खाफालावनो बिदि लिरनाय दंखायोमोन गासिबो मिजिङानो सिमां बायदिसो जालांजोबबाय आं आरो बे जायगायाव थानाय नंला बेसेबा गोजान जायगायाव थांसिगोन आं जेराव आं नोंनि मोजां मोननायखौ फैलाव मिथिंगा बिखायाव फोसावनो हागोन
जेरैबो लामा आन्दायबाय अलंबार अब्लाबो नोंनि अननाय मोजां मोननायखौ अराय सम गोरबो बिखायाव बोजबनानै दोनबाय थागोन आं थांसै अनजालि नों गोजोनै थानो नाजा सुनि नोंसोर सानैनि मोजां मोनलायनायाव फैनानै एफाग्राब मोजां मोनलायो नोंसोर सानैजों आंखौ निमाहा होदो अलंबार आंबो नोंखौ गोरबोजों मोजां मोनो नाथाय बे जोनोमाव नङा फैगौ जोनोमावसो आं नोंसोर सानैनि मोजां मोनलायनायखौ सिफायनो हानाय नङा अलंबार आलायस्रि आलायस्रि जि जोमफ्राबो ओंखारो दे थांनांसिगौ अबाव थांनो आं थाङा मा बुंदों नोंहा मा जाखो जेबो जायाखै आं बे गामिखौ नागारनानै जेरावबो थाङा मा बे गामिखौ नागारलांनो हाया मा खालामनानै थानो नों बेवहाय आंहा नोंनि सायाव बिबान दं आइनि बोसोन आंहा फालिनांगोन आंनि सायाव मा बिबान दं नोंहा आरो नोंनि आइया मा मोन्थाय दङ आंनि गोसोखौ नाया हौवा नोंनो गथायना होनो आंहाबोथ' गावनि गोसो होनाय मोनसे दं सोरबा दुखुनि समाव एसे मदद खालामबाय बेखौ बिनि दुर्बलता होननानै साननायाथ' मोजां जायाखै अ नो नों बेफोरखौ मा बखिदों आं जेबो बखियाखै आं गावनि उदां मोन्थायनि खोथाखौसो बुंदों थाङा नों बावनो आं हारसिं थागोन नाङा आंनो रावखौबो आं हारसिं थांनानै थानो हायो नाङा आंनो रावनिबो अननाय गारजोब नोंसोर बयबो आंखौ आं हारसिंनो फैदों हारसिंनो थांगोन रावखौबो आंनो आंखौ निमाहा अलंबार आंखौ निमाहा आं फाग्ला जाबाय औ आं फाग्ला जाबाय बे न'खौ मानो लुबाय आंलाय सोर बे न'आव थाजायानो गैयाबा बे न'खौ मानो लुबाय आंनि नोंखौ मोजां मोननाया गोसोआवनो थाबाय थाथों आंनि नोंखौ मोजां मोननाया गोसोआवनो थाबाय थाथों
थाथों हास्थायनाय गोसोनि मिजिङावनो थाबाय थाथों सिरि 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 आंनि नोंखौ मोजां मोननाया गोसोआवनो थाबाय थाथों नोंखौ साननानै मोदै हुगारदों आं नोंखौ लानानै बिखा गावदों आंहा नोंखौ साननानै मोदै हुगारदों आं नोंखौ लानानै बिखा गावदों आंहा बैथा गैयै आंनि जिउनि दिङा गोजावलांबाय रुगुं गैयै लैथोआव आंनि नोंखौ मोजां मोननाया गोसोआवनो थाबाय थाथों नोंखौ लानानै रनसायनाय सिमांनि खामलि होथोंसै आंनि गोरबो बिखा नोंखौ लानानै रनसायनाय सिमांनि खामलि होथोंसै आंनि गोरबो बिखा मेगननि मोदैजोंनो गोसोनि रायजोआव नोंजोंनो गेलेगोन गोसो गोजोन खालामगोन आंनि नोंखौ मोजां मोननाया गोसोआवनो थाबाय थाथों हास्थायनाय गोसोनि मिजिङावनो थाबाय थाथों सिरि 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 आंनि नोंखौ मोजां मोननाया गोसोआवनो थाबाय थाथों अलंबार नोंहा मा जामारखो औ आरो नों जौसो लोंबावदों बिदिब्ला नों अनजालिखौ दाबो बावगाराखै औ आं अनजालिखौ बावनो हाया अनजालिया आंनि गोरबो बिखानि नैबे बिखानि बेगेंनि मेलेमाव हाबनानै दं अनजालिया बे जोनोमा बेखौ थैब्लाबो बावनो हाया अलंबार नों गावखौनो हमथानो नाजा हाया हमथानो बे जोनोमाव आरो आंहा सोरथो दंबावो सिलिंखार बे रङा अननाया सिलिंखार
अलंबार फंबाय अलंबार enggak aku bukan naza नोंसोर गासिबो नंखायजोब खालि बावथिनाल' दिन्थिनांगौ बे बुहुमनि सुबुंफ्रा आरो नोंबोथ' आंजों बावथिनासो दिन्थिदों आरो रावखौ मोना enggak aku फंबाय फंबाय Olongbar, please, Olongbar. Nak pergi lawan dia. Olongbar, please, Bang harap saya. Olongbar. Tanya makan. Olongbar, please. Kau. Olongbar, please. Olongbar, please. Này nâng bên đâu không? Nâng nụ thương nha. Này nâng bên đâu không? Này. Nâng đi xem anh ra đâu ra đâu lại. Nâng đi thằng anh lưu thương bên đâu không? Mày nâng nụ xíu. Này nâng bên phải không? Lưu thương nào này? Bên nâng đi xem anh ra đâu ra đâu à? Mày nâng xíu. Bên không này nè. Bên không. बे आंनि जिउनि गोरबोनि बे आंनि नैबे बिखायाव थायो नैबे बिखायाव समबारु फंबाय आरो बेवाइफोर बेफोर जाथायफोरा माबोरै जानो मोनखो मा बुंबावनो बेवाइफोर अनजालिजों अलंबारजों जोबोद मोजां मोनलायलायोमोन नोंनि खोथाखौ दानो हायैलाय आरो नोंनि बेमारखौ जाफिनजानो गिनानै गावनि मोजां मोननायखौबो एंगारनाङो मा एफाग्राब मोजां मोनोमोन बे बिफाखौ जायनि थाखाय गावनि आंगो मोजां मोननायखौबो नागारनांबाय नाथाय नोंसोर बे बाथ्राखौ मानो आंनो बुङाखै जोंनो बे बाथ्राखौ माबोरै फोरमायनो आदा नोंनि गासिबो खामानिखौनो थागथियारि खालामजोबबायमोन आंनिनो गोरोन्थि जादों फंबाय आं फिसानाव एसेबाबो सोंग्रोनांगौ डक्टर माबोरै दं पेसेन्टआ शी इज ऑल राइट नाथाय बे बबे जाबाय एक्सक्यूज मी बबे जाबाय अनजालि आइ नों आंनो मानो फोरमायदिया नोंदि अलंबारखौ मोजां मोनोमोन आंखि नोंनि गोसोखौ दुखु होगौमोन आइ अनजालि गैलिया सोमदोन अनजालि आरो रायलायनो हालिया
मा अनजालिया रायलायनो हालिया बिनानाव नों मानो बिदि जाखो बिनानाव नों मानो बिदि जाखो आं सासे मोजां मानसि जाबाय बिनानाव सुबुंनि गेजेराव गाज्रिखौ गारनानै सासे मोजां मानसि जाबाय बिनानाव आङो नों मानो बिदि जाखो बिनानाव नों मानो बिदि जाखो मा जाखो आलायस्रि अनजालिया मा जाखो हस्पिटालाव मा जाया अनजालि आं मिथिखागौ अनजालि नोंनि अलंबारखौ मोजां मोनो नाथाय माब्ला नों मिथिगौना नोंनि बै लकेटनिफ्रायनो आं गासिबो खोथाखौ मिथिजोबदों अनजालि आंनि आमेरिकायाव थांनायाबो नंखायसो नोंसोरखौ लोगो मोनलायफैनोसो आं बे फावथिनाखौ गेलेदोंमोन आं नोंनि जिउनि अलंबारखौ नागिरना होफैफिनगोन अनजालि नागिरनानै होफैफिनगोन प्रमिस अनजालि आं नोंनि जिउनि अलंबारखौ नागिरना होफैगोन अनजालि आं आरो बे जायगायाव थाला थांनोसै आं बेसेबा गोजानाव मोनला नोंसोर आंखौ रावबो अनजालि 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 अलंबारखौ नों नङाबा लाखिनो हानाय नंला अनजालि बियो बे जायगाखौ नागारनानै थांनो ओंखारबाय अनजालि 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 अनजालिया नोंनिखा आरो अराय समनि थाखाय नोंनिनो नों बेखौ गोरोन्थि दासान अनजालिया नोंनि थाखायनो बेसेबां हालाय हाफाय जागासिनो दं थुदो अलंबार बेखौ नागिरहैदिनि मा